Edidasaथ' बिदि एफासिन मोनब्रै गाहाम थाया मोनथामल' आदिबासिसो जाहैदों। हेलौ गाइसमोन जों दा आलासि जानो थांगासिनो दं। फंबायनि हिनजाव बोरो केमेरायाव नुवा माथो बोरो बिलाय माबायाव सान्तिपुर खाथियाव सालबारियाव मा जाहैयो दा होनबा भिडिअखौ नायलांदो दिनैनि ब्लगखौ। आलासि जाग्राफ्रा नै बिसोरनो नैलाय न' मालिका जों दा टट'जों थांनो नागिरबाय गाखोगासिनो हाथ'वाखै ओरैजाय दै सिख्लाया सान्तिपुर बाजाराव दं सान्तिपुराव दायो जों न' मोनहां जाबाय थाबायगासिनो मोनथारनोसै एसे थाबायनांगौ जाहैदों गारियानो दोनफैयाखै। बा गय बागान जोब नै गासिबो गय बागान जोबथार ओरैजाय बोसोरावनो बोसोर थाखा फैनाय गय बागान जोब गासिबो आथिङानो गैला दोलाजोब्बाय बयथिंबो नोगोर गोजान लामा थाबायनानै खेबलाय नै बेखौ नायहो बेखौ सेस बावखुंग्रियाव गाखोनांगौआ दोलाजोब्बाय मा जानो नागिरबाय थारुनजों अमाजों दांहरलाय एरलु हरलाय एसे नंगौरा बेदरा देखायलाय थारुनजों अमाजों ओमफ्राय ना भाजा आदमा लाबामोन लाबलाय जोंना फंबाया दाबो जाखाङा नै नोमथैनो सुनैखौ दाहोसै खेबाय नोमथैनो ओइ जानो मा लायबाव मोनदों लाबोद' ओइ दाबो जाखाङा आयौ स्लाब जिबायदिनाव आलासि जाफैनानै नोगोर जाबाय नालाय नाजों अमाजों अमा बेदरजों बेदर बस्ला दे जादो थांसै दे थांनो ओंखारबाय नै बेवाइनि फंबाया रेडि जाजोब्बाय जुथा गानबाय जुथायाबो एडिदासाथ' बिदि एफासिन मोनब्रै गाहाम थाया मोनथामल' आदिबासिसो जाहैदों आदिबासि आलदालै नोंना आदिबासि नै गाइसमोन बे मा जिबाव हाग्रामासो मा जिबाव गाइसमोन नै आयौ गाइसमोन नायलाय दाउ बिरनाय बायदिसो आगरानो नै फिसा गाइसमोन